Hello friends, नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दायो लेटेस्ट आपडेट नोंथांमोननि थाखाय साख्रिनि खौरां लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथांमोना गोबाङा दासिमबो आंनि रिक्वेस्ट खालामसेयावबो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लायाखै लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सिगाङावनो लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। बेवहाय जोंहा डिस्ट्रिक्ट अफ हजाइ डिस्ट्रिक्टनिफ्राय लोगोफोर साख्रिनि भेकेन्सि ओंखारदों। दा बे साख्रिनि भेकेन्सियाहाय जाहैबाय जोंहा पियन लेभेलनि दै लोगोफोर, पियननि साख्रिनि भेकेन्सि ओंखारदों। दा बे नटिसखौ जोङो नायगोन लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननि फरायनाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया इडुकेसनेल बिनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन आरो नोंथांमोना माबोरैहाय एप्लाइ खालामनांगोन बेखौ जोङो बेबायदि गेजेरजोंहाय सावरायगोन लोगोफोर। ए टु जेड दा जों नटिसखौ गिबियावनो नायना लाग्रोनि लोगोफोर। दा बे साख्रिनि भेकेन्सिया जाहैबाय जोंहा लोगोफोर हजाइ डिस्ट्रिक्टनि दै लोगोफोर। दा बेवहाय साख्रिनि भेकेन्सिया टटेल जोंहा दङ साब्रै दङ। ओमफ्राय बेवहाय जोंहा ग्रेड 4 हिसाबै लोगोफोर बेवहाय बेथनाहाय नोंथांमोना 12,000निफ्राय स्टार्टिं जागायनानै 52,000सिम जाहैगोन। ओमफ्राय ग्रेड पे एक्सट्रा थाखायो। ओमफ्राय बिनि जेबो एगजाम जेबो राइटेन बिदि जेबो गैया दै लोगोफोर। डाइरेक्ट बाइबा अरेल नोंथांमोननि बाइबा इन्टारभिउ बे नोंथांमोना बेखौल' होनांगोन अब्लानो नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनो नायबाय दै लोगोफोर। जायफोर बिथांमोनाहाय बाइबा अरेल बे इन्टारभिउआवहाय नोंथांमोना मोजाङै होनो हायो बिथांमोनखौनो बिथांमोना सेलेक्सन खालामबानो जाहैबाय दै लोगोफोर। दा नोंथांमोननि फरायनाया लोगोफोर क्लास 8 पास जानायनिफ्रायनो हागोन दै लोगोफोर। क्लास 8 पास जानायनिफ्राय हागोन। ओमफ्राय नैबावहाय मोनसे खोथा होनदों नै OSSSLC होनदों। दा नोंथांमोना हायार सेकेन्डारि लेभेलनिफ्राय नोंथांमोना हानाय नङा होनदों एप्लाइ खालामनो। क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना मेट्रिक पाससिमाहाय हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जायोब्ला नोंथांमोना हानाय नङा लोगोफोर। फार्स्ट इयार पास जानानै दङब्लाबो नोंथांमोना हानाय नङा। बेवहाय नोंथांमोना क्लास 8 निफ्राय आप टु नोंथांमोना मेट्रिक पास HSLC पाससिमल' हागोन दै लोगोफोर। दा बेखौहाय बिथांमोना बेवहाय मोजाङै क्लियारिफिकेसन हिसाबै बिथांमोनाहाय गाइडलाइन्सआवहाय लिरनानै फोरमायहरखानाय जाबाय। दा बे साख्रिनि भेकेन्सियाहाय लोगोफोर साब्रै दङ। ओमफ्राय नोंथांमोननि बैसोआ जाहैबाय 18 बोसोराहाय जाथारनांगोन दै लोगोफोर। क्लास 8 पास जादोंब्लाबो नोंथांमोना 18 बोसोर जाथारनांगोन। ओमफ्राय 40 बोसोरसिम हागोन दै लोगोफोर। ओमफ्राय जोंहा बेवहाय STP जायफोरा केन्डिडेट्सफोर बिथांमोननि थाखाय 5 इयार्स थायो नालाय लोगोफोर। नोंथांमोना 45 इयार्ससिम इलिजिबोल जागोन दै लोगोफोर। ओमफ्राय बे साख्रिनि माबायाहाय एप्लाइ खालामनाय प्रसेसाहाय लोगोफोर अफलाइन हिसाबै जागोन दै लोगोफोर। बे अफलाइन हिसाबै जागोन। अफलाइन नोंथांमोना माबा खालामनांगोन। ओमफ्राय बेवहायथ' नोंथांमोना डकुमेन्टसखौ मा मा नांगौ नोंथांमोना मिथिखायो। बेवहाय पासपर्ट गांब्रै नांगोननो। ओमफ्राय सिगनेचार नों एप्लिकेन्टनि नांगोन जाहैबाय। ओमफ्राय एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौ होबानो जाबाय। इडुकेसनेल क्वालिफिकेसननि बे माखासे डिटेल्सफोरखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेवहाय सेल्फ डिक्लेरेसन सार्टिफिकेट बिदों बेखौ नोंथांमोनाहाय गावनि एड्रेस प्रुफ थानाय बे डकुमेन्टसखौ नोंथांमोना होबानो जागोन। ओमफ्राय नोंथांमोनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन दै लोगोफोर। मानो होनोब्ला जोंहा जायखिनि साख्रियानो जाया मानो नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाब्ला नोंथांमोना साख्रिखौ एप्लाइ खालामनो हाया नालाय लोगोफोर। नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआहाय थाथारनांगोन दै लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ अफलाइन खालामनांगोन। ओमफ्राय अफलाइन हिसाबै नोंथांमोना बबे एड्रेसाव हरनांगोन होनब्ला नैबे एड्रेसाव हरनांगोन नोंथांमोना। बेवहाय नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनांगोन। नङाब्ला नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना खाथिब्ला नोंथांमोना हजाइ डिस्ट्रिक्टआव थांनानै डाइरेक्ट बेवहाय हैबानो जाबाय लोगोफोर। दा डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जुइट्स हजाइ शंकरदेब नगर हजाइ 782442 बे नोंथांमोना होनाय एड्रेसावहाय नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनानै हरनांगोन। नङाब्ला जायफ्रा हजाइ डिस्ट्रिक्टनि खाथिनिखा नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै बे एड्रेस होनायाव नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय दै लोगोफोर। दा बेनो लोगोफोर जायफ्रा हजाइ डिस्ट्रिक्ट खाथिनि गोलैयो। बिनिफ्राय जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोनाहाय अफलाइन खालामनानै लाबानो जाबाय एप्लाइखौहाय। खालिबोल' बाइबा अरेल इन्टारभिउल' जागोन नालाय नोंथांमोना
अब्ला नोंथांमोना नोंथांमोनखौ सिलेक्ट खालामगोन जायफोरा अरेल इन्टारभिउ बे बाइबायावहाय नोंथांमोना जायफ्रा मोजां रोखोम होगोन नोंथांमोनखौ अब्लानो सिलेक्ट खालामगोन दा बिनि अब्लानिफ्राय प्रसेसआथ' जागासिनो दं दै लोगोफोर ओमफ्रायहाय बिनि लास्ट डेटआ जोंना बे मासनिनो लास्ट उइकआवहाय दै लोगोफोर 31 जुलाइआवनो जोबगोन लोगोफोर थाबैनो माबाबानो जाबाय एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय लोगोफोर आरो जोंहा गोबां आसामनि जोंहा गोदान गोदान साख्रिनि भेकेन्सि जोंहा फैनांगौ दङ हेल्थ डिपार्टमेन्टनिबो दं जोंहा ओमफ्राय स्टाफ नार्सफोरनिबो दङ बेनिफ्राय जोंहा ड्राइभार पस्टनिबो फैनांगौ दङ ग्रेड 4 ग्रेड 3 बिनि जोंहा फैनांगौ दं आसामनि गोदान साख्रिनि भेकेन्सिफोर गोबां बुरजा फैनांगौ दङ दा बे फैगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना एसे सम नोंथांमोना नेनानै थाबावबानो जाबाय लासैनो नोंथांमोना साख्रिनि भेकेन्सिखौहाय नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनगोन दा दिनैनि थाखाय बे एसेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामलायदो आरो जायफ्रा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आं जावले जावले नोंथांमोननाव रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय दा बेनो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मिट इउ